खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 16 आगस्ट 2023 बाराय बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी पुलिसा सासे बिजिरगिरिखौ सासे सिख्लाजों गावजों इन्टिमेट जानाय सावगारिफोरखौ भाइरेल खालामना होनानै सिख्लाखौ सिगि सगा खालामनायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। हमजानाय एडभोकेटनि मुङा जाबाय जाहिर आब्बास, नगाव जिल्लानि थागिबि, नाथाय बियो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय सानबारियाव थायो। जाहिर आब्बासआ सिख्लाखौ फेसबुकनि गेजेराव लोगो मोन्दोंमोन आरो बिसोर सानैनि गेजेराव गोसो थोलायनाय जादोंमोन, नाथाय सिख्लाया बेजों ब्रेकआप खालामनो नागिरनाय समाव सिख्लाखौ बेजों सोमोन्दो लाखिनायखौ सिगिबोदोंमोन। उनाव सिख्लाया सहायनो हायैयाव पुलिसनो केस होनायनि उनाव आब्बासआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। आसामनि शिबसागराव सासे दुथां सुबुङा सासे सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै इनायै बुथारनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दायनिगिरिया बे जाथायखौ थांनाय 10 आगस्ट खालाराव शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय रुपहि फोथाराव खालामदोंमोन। उनाव पुलिसआ नायबिजिरनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय लम्बित डेका। मोनसे गिथाव बाथाव जाथाय। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया ओनसोलाव सासे आइजो आरो बे आइजोनि फिसाजोनि गोथै सह'खौ गुबुन गुबुन अंगफोरखौ आलादा आलादा जानाय थासारियाव बोखांनो हादों। नाथाय बिमा आरो फिसाजोआ बोरै थैखो आरो बिसोरनि गोथै सह'नि अंगफोरा माबोरैहाय आलादा आलादा जाखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै आरो बे जाथायखौ सोर खालामदों ना गावसोर हारसिंसो खालामखो बेखौबो दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। थैनाय बिमा आरो फिसाजोनि मुङा जाबाय कनिका अग्रवाला आरो पिनु अग्रवाला। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ नुनाय मानसिफोरा गिखांनाय फोरमायदों। चिरां जिल्लायाव आसाम पुलिसनि गुलिजों इनकाउन्टार जानाय जाथायनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खुगा बेखेवदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खुगा बेखेवदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला जोङो बे जाथायनि सायाव सावरायगासिनो दङ आरो आङो बेनि सायाव हाग्रा बिफाननियाव फोरमान बिदों होननानै फोरमायदों। ইতিমধ্যে আমি যোৱাকালি আলোচনা কৰিছোঁ। ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত মই তথ্য বিচাৰিছোঁ আৰু ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ তথ্যটো দিয়াৰ লগে লগে পুলিচ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰাও বিচাৰিম আৰু হায়াৰ অথৰিটিৰ দ্বাৰা এইটো আমি ইনকুৱাৰী কৰাম যে কি হৈ আছে ইয়াত। আচলতে চোৰাং চিকাৰীসকলে ইতিমধ্যে পুনৰ মূৰ দাঙি উঠিছে। বহুত জেগাত মানে গড় হত্যা কৰা, বাঘ হত্যা কৰা তেনেকুৱা চেষ্টা কৰা খবৰ আহি থাকে। চ' পুলিচ প্ৰশাসন আৰু তাত ফৰেষ্টে অপাৰেশ্যন চলাই আছে। এই পাৰ্টিকুলাৰ ঘটনাটো মানে আমি ইনকুৱাৰী কৰি পেলাই ইয়াত কি হৈছে এইটো ওলাবলৈ আমি আহ্বান কৰিছোঁ আৰু অলপ সময় লাগিব। ইয়াৰ পিছত এই কথাখিনি চব স্পষ্টভাৱে ওলাই আহিছে। শান্তি আৰু ষ্টেবিলিটি আহি গ'ল। উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত বিভিন্ন আণ্ডাৰগ্ৰাউণ্ডসকলে যেতিয়া মেইন ষ্ট্ৰীমত আহিল ইয়াত পুৰা শান্তি আহি গ'ল। ঠিক তেনেধৰণৰ অসমত আজি আলফাৰ যিটো কথা আমাৰ পৰেশ বৰুৱা ডাঙৰীয়া আলোচনাৰ মেজলৈ অহা নাই। তেখেতৰ কথিতসকলে ইতিমধ্যে আহিছে। মই পৰেশ বৰুৱা ডাঙৰীয়াক অসমখনৰ স্বাৰ্থত, অসমৰ প্ৰায় 3.5 কোটি নাগৰিকৰ স্বাৰ্থত, অসমখনত ষ্টেবিলিটি অনাৰ স্বাৰ্থত আৰু তেখেতৰ যিটো সপোন যে এটা এডভান্স অসমীয়া সমাজ গঢ়াৰ যিটো তেখেতৰ সপোন সেইটো বাস্তৱত ৰূপায়ণ কৰাৰ স্বাৰ্থত আজিৰ নেতৃত্বই যিটো আহ্বান কৰিছে তেখেতে সেইটো একচেপ্ট কৰাটো উচিত। কাৰণ অশান্তি কৰি থাকিলে ইয়াত যদি আমাৰ মাজত সদায় সংঘাতময় এটা পৰিৱেশ থাকে উন্নয়নটো কেতিয়াও নাপাব। বিশ্বখন বহুত আগবাঢ়ি গ'ল। আজি বিশ্বখনৰ লগত খোজ মিলাব হ'লে আমাৰ অঞ্চলত শান্তি লাগিব, ষ্টেবিলিটি লাগিব আৰু ঐক্যভাৱে আগবাঢ়ি যাব পৰা এটা পৰিৱেশ লাগিব। সেইকাৰণে আজি মই যিখিনিয়ে আজিলৈকে আলোচনাৰ মেজলৈ অহা নাই তেখেতসকলক আহিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ। আমি দেশবাসী হিচাপে, ৰাজ্যবাসী হিচাপে আৰু সাধাৰণ নাগৰিক হিচাপে বিচাৰোঁ যে আহি থকা প্ৰজন্ম এটা সুস্থ পৰিৱেশত সকলো যাতে জীৱন যাপন কৰিব পাৰে, নিজৰ ভাল শিক্ষা, ভাল অৰ্থনৈতিক মানে উপাৰ্জন আৰু সকলো দিশত ভালকৈ আগবাঢ়ি যাব পাৰে। ইয়াৰ এটা পৰিৱেশ গঢ়াৰ স্বাৰ্থত তেখেতক মূল খুঁটিলৈ আহিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ। बिक्रम दैमारि बिथांनि सायाव इउपिएल हान्जानि गोख्रों दैदेनगिरि रंगुल बर' बिथाङा गोख्रों बिजाथि फोरमायदों। इसोरनि गाहायनि आथारि मालाबा आफादगिरि होननानै जोङो खोनायो। आं दाबो क्लियार नङा। खिन्थु प्रेस मिटआव आं बावैसो नुदों बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। दा बाथ्राया जाबाय बिथांनि बे मोनसे स्वभाब। दा बेनिखायनो आं मोननैसो बिथांनि सायाव एसे कुइसनसो खालामनो लुबैदों, जोंबो मिथिनो लुबैदों आरो। आं दाखालिबो मोनसे इन्टारभिउआव बुंदों जे बिक्रम दैमारि आसलते सोर।
सोरनि एजेन्ट जानानै खामानि मावदों ना बिथाङा BPFनि एजेन्ट जानानै खामानि मावदों ना सोरनि जानानै मावदों थांनाय गोलाव सम बिथाङा सोरजों दंमोन दाबो बिथाङा सोरजों लोगोसे खामानि मावगासिनो दङ जाय समाव बिथाङा कमलि बसुमतारी बिथांजों PA हिसाबै खामानि मावदोंमोन बा खाथियाव थानानै खामानि मावदोंमोन बारग' BTCनि डिपुटि स्पिकार नेरसोन बर' बिथांजों जा खामानि मावदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव थानानै राइट हेन्ड बायदि बिथाङा जाय समाव खामानि मावदोंमोन दा बै समाव बिथाङाथ' हारिनि बाथ्रा मालाबा बुंफेराखैमोन हठाथनो माबायदि एसेबां माहारियारि बाद जातीयताबाद जाखो जों हमनानै मोनाखै ना पावार गोमा जानायखायसो गोदाव सोराव जाबाय नामाथाय दिनैनि तारिखाव बिथाङा लरेन्स इस्लारि बिथांखौ समालोचना खालामनायखौ नुदों दा बाथ्राया जाहैबाय सासे जातीय संगठननिफ्राय फैनाय बिटिआरनि सिगनेटरिखौ जानला मोनला मानसिफ्रा गोसो जाबानो समालोचना खालामनाय बे बेसेबां माने गनायजाथावना बर' रायजो राजाया बेखौ बिजिरगोन मोनसे बाथ्राखौ कुइसन खालामनो नागिरदों बिथाङा आसलते बर' हारिखौ गावस्रा होनो नागिरदों ना खौसे खालामनो नागिरदों दिनै बिथाङा सानजानि बर'फोरनि दुखु दाहानि बाथ्राखौ बुंबाय थायो बिथांनि जाफोर बुंनाय बाथ्रा बेफोरबायदि बाथ्रायाथ' कनस्ट्राक्टिभ नङा माखासे बेलायाव जोङो एसे डिस्ट्राक्सन माने जोंनि गेजेराव गावस्रालायहोनाय लाबोनायनि थाखायसो बुंनाय बायदि मोनो जुदि बिथांनो बिदि माबाफोर एजेन्डा दङब्ला बर' हारिखौ गावस्रा होनाय बिथाङा थारैनो बिनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ जुदि जोंनि गेजेराव बिदि सानजा साहा खोला सोनाब बिदि गावस्रालायनाय जायोबा बिनि दायखौ सोर लागोन बिक्रम दैमारिया बिथाङा रेसपन्सिबिलिटिखौ लागोन नामा बे मोनसे जोंहा कुइसन जादों दा बिथाङा माखासे समाव आं दाखालिबो बुंदों जे इमसनेलि ब्लेकमेल खालामनो नागिरो दा बिथाङा दिनैनि तारिखाव NDB जोहोलावजो बिथांमोननि बाथ्राखौ बुंबाय थादों जोंबो गनायो माखासे बिथांमोननि जिफोर माने समस्या दङ बिथांमोननि समस्याफोरखौ लानानै बर' हारियाबो सिरियास लासै लासैनो मोनफानि उनाव मोनफा बेफोरखौ मावनायनि थाखाय गोसो गोरबोजों बयबो नाजागासिनो दङ बर' हारियानो बिथांमोनजों लोगोसे दङ नाथाय दिनै बिक्रम दैमारि बायदि मानसिया बिथांमोननि जानानै अकालति खालामदों दा बाथ्राया जाबाय बिथाङा बेखौ फिनिशिं होनो हागोन ना हाया गाबोन समफोर बिथाङा माबा मोनसे पजिसन मोनखांनायनि उनाव NDBनि जोहोलावजो दा बिथांमोननि इसुखौ बावगोरगोन नामा दा बै समाव जुदि बावगरोब्ला मानगोनां NDBनि दैदेनगिरि दावहारुफोरा बिथांनि सायाव मा बेबस्था लागोन दा बे बाथ्राखौ बिथाङा सानदोंना सानाखै बिथांनि फिउचारनि बाथ्राखौ बिथाङा सानदोंना सानाखै जाय मानसिफोरा बिथांखौ दिनैनि तारिखाव सापर्ट होदों फैबाय थानाय समाव बे जुदि बिथांमोननि खोथाखौ लाखिनो हायाब्ला खारखोमानो जुदि नागिरोब्ला बिनि दायनिगिरिखौ सोर लागोन बिक्रम दैमारिया बै समाव सिटुएसनखौ कन्ट्रल खालामनो हागोन ना हाया बेफोरबायदि माखासे कुइसन दिनैनि तारिखाव जादों दा थारैनो आसरित घटना दिनै BPFआ पावार गोमाजानायनि लोगो लोगोनो बिक्रम बायदि मानसिया माने थाबनो बहानिबाफ्राय जोनोम जानानै माखासे गिदिर गिदिर बाथ्रा बुङो मिडियायाव ओंखारनाय बाथ्रा बुंनाया गिदिर बाथ्रा नङा नाथाय प्रेक्टिकेलाव जातिनि थाखाय खामानि मावनायासो गिदिर बाथ्रा बिथाङा जेरैबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों बिथाङा आरो मोनसेल' पार्टिखौ माने टार्गेट खालामबाय थादों जोंहा माने डाउट दङ दिनैनि तारिखाव बिथाङा मोनसेल' माने पार्टिखौ टार्गेट खालामनो आरो मोनसे बाथ्राखौ दिनै नायदों बिथाङा खिन्थु इलेक्सननि बाथ्राखौ बुंनो बागराखै दिनैनि तारिखाव बिथाङा बुंदों माने इलेक्सनाव सोरखौ देरहायो सोरखौ जेनहोयो बेखौ माने ओरै होननानै इनडाइरेक्टलि बिथाङा थारमाने मा बुंनो नागिरदों BPFखौ भट हो होनना बुंनो नागिरदों नामा अब्लानोथ' बिथाङा BPFनि एजेन्ट बिथाङा दिनैनि तारिखाव जुदि BPFनि दालालगिरि खालामनो नागिरदोंब्ला अब्ला बिथाङा क्लियार खालामना लाथों बिथाङा सोरनि जानानै बुंनो नागिरमादों दा जोंहा डाउट जादों थारमाने बिथांनि सायाव बिथाङा ओरैनो सायाव निउट्रेल बायदि माने बुंनायफोरखौ देखायो खिन्थु सिं सिं BPFनि मानसिफोर जों जेरैबायदि लुटि हुथि खालामबाय थायो बेखौथ' रायजो राजाफ्रा मिथि गैया नङा होमबा दिनै थारैनो गोबां ठिकादारफोर दङ जायफोरा जातीय सेन्टिमेन्ट दङ बिथाङाल'सो माने ओरैबायदि ठिकादार नामा जायना सबनिख्रुइ बयनिख्रुइ बांसिन जातिनि सेन्टिमेन्ट दङ दा गुबुनफोरनि सेन्टिमेन्ट गैया नामा बिथांमोननियावथ' जातिनि सेन्टिमेन्ट दङ नाथाय बिथाङा माने सिगाङाव थानानै जेरैबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों जोबोद लासिंसिन नाङो आरो दा जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खामस्लायस्लाय जुदि बिथाङा नुमारदोंब्ला जोंनि सायाव डिसक्रिमिनेसन जादों होननानै जायफोरा खालामदों होननानै बिथांमोना बुंदों बैफोर मानसिखौ बिथाङा मानो टार्गेट खालामना बुंनो हायाखै अनलि बिथांनि नोजोराव प्रमद बर' लरेन्स इस्लारि आरो एबसु बिदिसो फैबाय थायो नामा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे जातीय संगठनखौ बिक्रम बायदि सासे मानसिया समालोचना खालामनायानो जातिनि थाखाय दुखुनांथावना एबसुआ जातिनि थाखाय मा सेक्रिफाइस होआखै एबसुनि आन्दलनाव बिथाङा मा बिहोमा दङमोन जातिनि आन्दलनाव मा बिहोमा दंमोन बेफोरबायदि माखासे कुइसना फैदों जाय मानसिया जेबो कन्ट्रिबिउसन गैया बेफोरबायदि मानसिया दिनै जातीय संगठनखौ समालोचना खालामनाया बेसेबांखिनि गनायजाथावना बेखौ समाजआ फोरमायसिगोन आरो रायजो राजा बिथांमोनाबो सोंनांगौ बिथांनियाव जे एबसु बायदि जातीय संगठनखौ बारे बारे समालोचना खालामबाय थानायनि पावारखौ सोर होखो बिथांनो बहानिफ्राय अथराइज जादों बिथाङा सोर बेकिं खालामदों बिथांखौ बिदि माखासे कुइसनफोर जादों दा बिथांखौ आङो UPPLनि नङा सासे सरासनस्रा सुबुं हिसाबै रंगुल बर' हिसाबै आं बिथांखौ चेलेन्ज होनो लुबैयो मानगोनां बिक्रम दैमारि नोंथाङा जोबोद माने गियानि सुबुं बायदि देखायनो नागिरो नोंथांखौ आङो खावलायदों जायखिजाया नोंथांनि गोसो बायदि मोनसे चेनेल नोंथाङा चइस खालामनानै ला
नोंथाङा सेलेक्ट खालामनानै ला आरो बिथाङा 6 सिडुलनि पावारनि बाथ्रा बुंबाय थादों 6 सिडुलनि सायाव बिक्रम दैमारिजों आं डिबेट खालामनो जोबोद गोसो लजिकेलि डिबेट खालामगोन बिथांमोनाथ' सिरिसिजों खोनायो एसे असान्ति खालामनोबो नागिरो होननानै आं बिथांखौ दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायदों बिक्रम दैमारिया जुदि साहस दङब्ला आंजों बिथाङा डिबेटआव जिरायथों आरो बिथांनि गोसो बायदि जायखिजाया चेनेलखौ बिथाङा बासिनानै लाथों आं बिथांजों डिबेट खालामनो थाखाय थांगोन लजिकेलि डिबेट खालामगोन नांलाय खमलायनि बाथ्रा बुङाखै लजिकेलि जाति दानायनि थाखाय बिथाङा बेसेबां सिरियास बै खालायनो मिथिगोन आं बिथांखौ बेखौ चेलेन्ज होदों नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि